मानि खाम्फा बिलाइ दा सोरबा निस्सय बे फोरमायगोन जे इसोरनि दैदेननाय इसोरनि फोथायनायखौहा जाखांहोनाय बोलो होनाय निस्सय बे खाम्फाया बिदि गोबांनि जिउआवहा आंखि आशीर्बाद लाबोगोन फोथायनायखौ लुखांगोन बोबाय आरो दा नै 5 बोसोर बारबावबो आगान सुरलांबाय थागोन आरो दिनै मुङावहाय बेखौहा आङो Isra na bumubla, bakit natin naman doon eh. Isra! Isra!